लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय गोदान साख्रिनि रादाब लाबोना होफैदों बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा नर्थ इस्टार्न रेलवे रिक्रुटमेन्ट 2019 नि बाहाय गासै गोबांथार पस्ट दङ 1104 अर्थात 1104टा दङ पस्टआ दा बेनिखायनो नोंथांमोनहा जायफोरा एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हानाय जागोन दा बाहाय नुनो मोनदों नर्थ इस्टार्न रेलवे रिक्रुटमेन्ट जोंनि एनएफआर नङा नाथाय नर्थ इस्ट फ्रन्टियारनि नङा नर्थ इस्टार्न रिजननि गोसोआव लाखा बेखौ खेल लाखा बाहाय मा नुनो मोनदों एप्रेन्टिस पस्ट दङ टटेल 1104टा लास्ट डेटखौ नायग्रो लास्ट डेटआ जाहैबाय 25 डिसेम्बर 25 डिसेम्बराव लास्ट डेट बाहाय गासै मा दङ नायदांदो फार्स्टआव नुनो मोनदों स्टार्टिं अनलाइन एप्लिकेशननि डेट बाहाय दङ 26 तारिख नभेम्बर अर्थात जानानै थांबाय दिनैनि दिनानोमोन 26 तारिख नभेम्बरनिफ्राय जागायनानै लास्ट डेटआ 25 डिसेम्बराव जागोन 2019 नि बेनिफ्राय केन्डिडेटनि थाखाय माखासे फिस दङ बे जाहैबाय जेनेरेल केटेगरिफोरनि थाखाय नाथाय जा एसटी एससी हिसाबै जोंहा बेवहाय फिस होनाङा लाखि एज लिमिट दं एज लिमिटआ मिनिमाम 15 इयार्स जाथारनांगोन होनदों ओमफ्राय मेक्सिमाम 24 इयार्स जानांगोन होनदों नाथाय एसटी हिसाबै जोंहा जेरैखि गभर्नमेन्टनि रुल बादि रिलेक्सेसन मोननांगौ दङ बेखौ जों मोननो हागोन होनना बुंदों भेकेन्सिनि डिटेल्सफोरखौ नायदो मेकानिकेल वार्कशप गराखपुराव बेयाव गासै 411टा पस्ट दङ मायाव नांगौनो फिटार वेल्डार इलेक्ट्रिशियान कारपेन्टार पेन्टर मेकानिक्स मेसिनिस्ट बेफोर गासिबो दंजोबो बिनिफ्राय नम्बर 2 आव दङ सिगनेल वार्कशप गराखपुर बाव दङ 63टा पस्ट फिटार ओमफ्राय मेसिनिस्ट वेल्डार कारपेन्टार टिउनार बेनिफ्राय दङ ब्रिज वार्कशप गराखपुरावबो दङ 35 पस्ट फिटार मेसिनिस्ट वेल्डार मेकानिकेल वार्कशप इजाक नागराव दङ 151 पस्ट 39 फिटार वेल्डार कारपेन्टार इलेक्ट्रिशियान ओमफ्राय पेन्टार दङ बेनिफ्राय दङ डिजेल सीट बाहायबो इलेक्ट्रिशियान डिजेल मेकानिक ओमफ्राय केरियार्स एन्ड वागन आइजाक नगराव फिटार 64 केरियार्स एन्ड वागन लखनौ जंक्शनाव दङ 155 पस्ट बेनिफ्राय डिजेल एन्ड सीट गंधायाव दङ 90 पस्ट केरियार्स एन्ड वागन वाराणसियाव दङ 75 बेफोरो एडुकेशनल क्वालिफिकेशनखौ केन्डिडेट शुड पास 10 पास जाबानो जागोन होनदों नाथाय 50% मार्क्स लाखिनांगोन आरो बिनिफ्राय मास्ट ITI लाथारनांगोन होनदों ITI लाथारनांगोन रिलेभेन्ट ट्रेडबो दङ बिदि होनायबो दङ जिखि जाया नोंथांमोना जुदि ITI लानायबा आरो मेट्रिक पास जानायबा 50% मार्क्स लानानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन बाहाय नुनो मोनदों नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि लिंक दंखायो अफिसियेल नटिसनि लिंक दङ अफिसियेल वेबसाइटनिबो लिंक दंखायो बाहाय नोंथांमोना नायबानो जाबाय अफिसियेल नटिसखौ जोङो थुनानै खेबसे नायनायनि मा नुयो डाउनलड जाबाय ने अफिसियेल नटिफिकेशना डाउनलड जागोन नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हानाय जागोन जुदि बेखौ गोसोब्ला डाउनलड जाखांबा नोंथांमोना दा नुगोन बाहाय डिटेल्सै नोंथांमोना फरायनानै डाउनलड फाइलखौ PDF फाइलखौ नायनानै एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय गोबांथार बिथिङाव निउस एबानो जा जब निउसआनो जा गुबुन बिथिंनि सावरायनायानो जाबाय गोबां भिडिअ हगारनाय जायो ओंखायनो नोंसोरो नेचार पाब्लिकेसन जुदि साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि साख्रिनि रादाबा बेखिनियानोमोन नोंथांमोनहा बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो गोसो दंबा एप्लाइ खालामबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।